दुलाराय आसाम गुदि फोरोंगिरि आफादनि बोसोरारि जथुमा जानो गोनां दिनै बे धेमाजि जिल्लानि सिङाव सानजारि नोगोर टिचार भवननि जिहेतु जिरायसालियाव दिनैनि बे मेलनि गेजेरजों मा दाफुंनो हाखो आरो नोंथांमोना बे मेलखौ माबायदि खुंफुंलांनो होननानै थांखि लानाय जागोन? रादाबगिरिनिसिम साबायखर थाबाय। दिनैनि बे सानाव जोङो थांनाय 22 नभेम्बर अक्ट'खालि फैगौ गोदान बोसोरनि जानुवारि दाननि 23 जानुवारि अक्ट'खालि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बोसोरसालिया जथुमा जोंनि बे सानजारि नोगोर सिमोनसापुरियावहाय खुंनो आखायाव लादों। दा बिनि थाखाय जों थांनाय 22 नभेम्बर अक्ट'खालिनो जों मोनसे आरसि कमिटि बानजाय आफाद दाना लानाय जादोंमोन। बे बानजाय आफाद दाना लानायखौ जों दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो बिबान गथायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनै बे मेलखौ आबुङै जाफुंहोनो थाखाय साफ्रोम फोरोंगिरि जिल्लानि फोरोंगिरि बिथांमोननिसिम माबायदि खुंफुंनो थाखाय माबायदि रांनि सायाव नोंथांमोना सावरायनाय जागोन? खोथाया ओरै जाबाय, जोङो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बे 32थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंनि धेमाजि जिल्लायावहाय गासै रेगुलार टिचार दङ जोंहा 108। बे 108 सा फोरोंगिरिफोरनिफ्राय जों सासेयाव गासै 3,000 करि रांनि खेन्दा खांगोन आरो गोदानै हाबनाय जिथु टेट टिचारफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो 1,500 करि रां खांनायनि राहाखौ लादों आरो थोस्लाबैखौ बेनि गेजेरजों खुंनो हायो एबा थोस्लाबै जिथु रांनि अनजिमा बेखौ आरसि कमिटिनि गेजेरजों माखासे मेनेज खालामनो थाखाय दिनैनि मेलनि गेजेरजों बिथांमोननो बुंथिनाय जायो आरो बिबानखौ होनाय जायो। आरो बिथांमोन जायथु दिनैनि मेलनि गेजेरजों दाफुंनो हानाय आरसि कमिटि साब कमिटिफोर बिथांमोननिसिम नोंथांमोना मा खावलायनो सानो? जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों जिहेतु फैगौ गोदान बोसोरनि जानुवारि दाननि 23 जानुवारियावहाय जितु जोंनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनायनि थाखाय जों जितु आरसि दाबाय आरो बे आरसियाव जोङो आरसि कमिटियावहाय जों गोबांथार मोनसे साब कमिटि जों दानाय जायाखै। गासै जों 6-7थाल' जोङो साब कमिटि दादों आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे जोंनि बे 32थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय जाहाथे बिथांमोनाबो जोंनि बे बर' हारिनि बर' रावनि सायाव जोङो सोलोंथाइनि सायावसो जोङो बेयाव सावरायगोन नालाय जोंनि मेला। दा बिनि थाखाय जोंनि फैगौ जाखांफुनाय जिथु उन्दै बर' फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि सायाव जोङो जौगानायनि थाखाय गोबांथार बाथ्रा जोङो बे मेलावहाय बोसोरसालिया जथुम्मायाव जों सावरायगोन। बेनिखायनो जोंनि आवथायाव थानाय धेमाजि जिल्लानि आवथायाव थानाय जायफोर आरसि कमिटिनि बिबानगिरि दङ बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि बे बोसोरसालिया जथुम्माखौ मोजाङै खुंनो थाखाय बिथांमोनाबो देहा मोदोम जिउ होनानै खामानि मावो। जितु आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांमोननो माबाफोर नोंथांमोना बे मेलनि गेजेरजों मान बावथायफोर होनो सानदों? मोनसे बाथ्रा थिगानो जाबाय बुंथिनो हानायनि थाखाय जोङो मेलाव बेखौ सावरायखादों। दिनैनि बे बिबान गथायनाय मेलाव जों बे बाथ्राखौ सावरायनाय जादों जे फैगौ 32थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांनाखि आजिरा मोननाय फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बिथांमोननो मान बावनायनि थांखिखौ जों लानाय जादों। दुलाराय गुदि फोरोंगिरि आफादनि जितु जानो गोनां जितु बोसोरारि जथुम्माया जितु सानजारि नोगोराव खुंनो लादों बेयाव खुंनो लांनायाव बिथांमोननि जितु आरसि कमिटिनि जानानै नोंथांमोना बिथांमोनखौ माबायदि खावलायनो लुगैयो आरो बिथांमोनखौ बे मेलखौ माबायदि खुंफुंलांगोन होननानै सानो? दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जेनाखि 32थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मानि खुंफुंनायनि जेनाखि गिलिर बिबान जों दिनै बे बिबानखौ आजावना लाबाय। 32
23 जानुवारि जानो गोनां 2021 मायथाइनि बेवहाय जोंनि जेनोखि बिबानखौ लाबाय जेथिया जोङो मोजाङै मोजां खुंफुंना हरगोनखौ जों आसा फारिदों। आरो बे समाव बिथांमोना माबायदि मा हाबाफारि लानानै बे मेलखौ खुंनो होननानै नोंथांमोननो बिबानखौ गथायनाय जादों? गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहा गोबां समस्या दं। जोंनि बर' रावखौ फोथांना लाखिनाय, बर' गुदि फरायसालिखौ फोथांना लाखिनाय, बर' हारि माहारिनिखौ जौगानायाव उन्दै गथ' गथायखौ फोरोंनायाव बिथांमोना गोबां जेंना जेथोजों सोमजिनांदों। बेफोरनि समस्यानि सोमोन्दै बिथांमोना सावरायगोन आरो बेवहाय हायार अफिसार स्टेट लेभेलनि आरो जिल्ला लेभेलनि बिथांमोनखौ लेंहरनानै बेयाव सेमिनार फाथिगोन। सेमिनाराव बिथांमोननि माखासे समस्याफोरखौ बिथांमोननो फोरमायगोन। बे समस्याखौ जों माबोरै फोजोबनो हायो बिनि सायाव सावरायनाय जागोन। नोंथांमोना बिथांमोननि जिहेतु खुंफुंनो लानाय हाबाफारिफोराव नोंथांमोननिफ्राय माबाफोर सुबिदा उसुबिदा दं नामा? मेलखौ खुंफुंनायाव जेनाखि गुबैयै फाइनान्सियेल प्रब्लेम फैयो, रां रुफा, बे रां राहाखौ बिथांमोना गावसिनि माबानिफ्रायनो जेनाखि सेलारि धर्मानिफ्रायनो बिथांमोना 3,000 कन्ट्रिबिउसन होनायनि खोथा बुंदों। जिल्लायाव थानाय फोरोंगिरि 108 दङ। लोगोसे जोङो रिसेपसन कमिटिया माखासे थोरियारिखौ बुथुमनानै जोंनि लकेलाव माखासे बिजनेसमेन लोगोसे जोंना पाब्लिक प्रतिनिधि दं, दैदेनगिरि दं, बिथांमोननिफ्राय जों खांलायनानै जों मेलखौ मोजाङै मोजां खुंफुंनानै हरनो हागोन होननानै जों आसा खालामदों। बिथांमोननि जिहेतु बिथांमोननि मेलखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोननि जिहेतु बर'नि माहारियारि आफादफ्रा माबायदि नोंथांमोनखौ मदद होदों होननानै सानो? जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय, सानजारि नोगोरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्ला कमिटि आरो आन्चलिक कमिटिनि आफादगिरि बा आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों लेंहरनानै सावरायगोन आरो रिसेपसन कमिटियाव आरसिआव पान्जाय आफादाव बिथांमोनाबो दंफायो। ओंखायनो जों आसा सान्दों दिनै बे मेलखौ खुंफुंनायाव खुनु बेले-बेजे जानाय नङा, मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन होननानै जों आसा फारिदों। आरो बिथांमोननि जिहेतु दुलाराय गुदि फोरोंगिरि आफादनि साफ्रोमबो जिहेतु फोरोंगिरि बिथांमोनखौ नोंथांमोना माबायदि बाहागो लाजानो लुबैयो बे मेलनि गेजेरजों? जों सान्दों धेमाजि जिल्लायाव, सानजारि नोगोराव आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय साफ्रोमबो फोरोंगिरिया फैनाय नङा। जिल्लानि दैदेनगिरिजों लोगोसे माखासे बिबानगिरिफ्रा फैगोन, प्राइमारि लेभेलनि बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां गाजा गोमजायै बाहागो लाफैगोनखौ आसा फारिदों। गिबियावनो आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय जे जोंनि फैगौ 13थि दुलाराय बड' गुदि फोरोंगिरि आफादनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जा मेल खुंफुंनो लादों, बेहाय जोङो मोनसे हाबाफारि जों लानो सान्दों। बे जाहैबाय मोनसे सेमिनारनि थांखिया जाहैगोन जोंना निउ एडुकेशन पलिसि, जे फैगौ 2021 मायथाइनिफ्राय भारत सरकारा घोषणा होदों जे जोंनाव मोनसे गोदान सोलोंथाइ आयदा खान्थिया फैसिगोन। दा अब्ला बै गोदान सोलोंथाइ खान्थिया मा रोखोमनि, बिनि सोमोन्दै जोङो गेबेङै जोंहा मिथिनो गोनां दङ। बिनिखायनो जों बिनि सायाव मोनसे सेमिनार लागोन आरो बिनि सायाव फुंखा सुबुं हिसाबै जोङो धेमाजि जिल्लानि मावख'गिरि मानगोनां कबिता डेका बायदिखौ जोङो लिंना लाबोनो सान्दों। बिनि गेजेरजों आं आसा खालामगोन जे जोंनि फोरोंगिरि सारमोना बे आयदानि सायाव मोजां मोनसे गियान मोनगोन। लोगोसे बिनि गेजेरजोंनो जोंहा जिहेतु डिलिगेट जागोन हरनि गेजेराव, बे डिलिगेटआव जोंनि फोरोंगिरिफोरनि मा अभाब अभियोग दं बेफोरनि सोमोन्दै जोंहा गेबेङै सावरायनाय जागोन।